लोगोफोर जोंहा नै सिफुंनि ए ग्रुपआवनो प्रेक्टिकेल आयदायाव जोंहा सासे दंबायो दा बिथाङाबो माबायदि खालामो नायनोसै जोङो दायो गिबियावनो नोंनि सिनायथिखौ होग्रोदो दे। खुलुमबाय आंनि मुङा मिस सोदोमस्रि महिलारि। मिस सोदोमस्रि महिलारि ना दे दायो नों गिबियावनो दामनानै दिन्थिजेनदो बागुरुम्बाखौ। दायो नों दामनानै दिन्थि सिफुंनि जा गिबि रिंसारथि ना लांफारि आरो सुफिनफारि बेखौ नों दामलाय। आरोबाव दायो नोङो आलाप बेफोरखौ दामनानै दिन्थिनाय मोसानायनि आरो दायो नों दामना देखाय बारदै सिख्लाखौ दामना दिन्थि। दायो नों दामना दिन्थि दाउस्रि देलाय दाउस्रि देलायखौ दामनाय। दायो दामना दिन्थि नोङो दायो नोङो सम आरो देंखोखौ दामना दिन्थि सम आरो देंखो। दे दायो नोङो जायखिजाया नोंनि गोसो बायदि चइस बड' फक दहाय सोंखांबायमोन नामा आं बिदि गैया ना जायखिजाया बे बड' फक सोलोंनायनि गेजेराव मोनसे जायखिजाया नोंनि गोसो बायदि सुलाय।
दानिया ओरैबायदि दामलाय सा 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 रे सा बेबायदि मा पा दा सा बेखौ दामलाय सा रें गां सां माथे दे दायो जेनेरेल मेथाइनिफ्राय हानहरनानै दोंसे एसे सुनानै दिन्थिनांगौ दे गोजोननाय थाबाय थांनो हासिगोन दे